हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव माने खुलुमनाय बा बरायनाय थाबाय आरोना। फाथैलाय बिसिनाय लोगोफोर मानो होनना बुङोब्ला बोरायखा बुरैखा सानैबो मा जागोन बिदिबा नायलांदो भिडिअखौ। लास्ट पोजिशनाव मा जाखो गावबा गाव जानायनि टाइम फैबाय। बे टाइमाव दा रायजो राजायानो बुंनांगौ मिलायनानै जों बे समस्याखौ माने गोख्रैनो समाधान खालामनांगौ होननानै जों दा समाधान खालामनायाव जोंनाव दा लास्ट पोजिशनाव जोङो मोननै पजिशन मिलायनानै मा फैखो जे गारलायनायनि पजिशनाव फैबाय। दा गारलायनायनि पजिशनाव ओरैबायदि जानांगौमोन जोंनि हिन्दु समाजावबा माने बर' समाजावबा मोननै पक्षजों जोङो एग्रिमेन्ट खालामनांगौमोन जाहाथे हौवासा गथ'आ हाबा जाफैयोबा जाहाथे हिनजावसा गथ'आ आंनि फिसायमोन आं बेखौ मानिया होननानै जाहाथे डिमान्ड खालामनो हाया जों बेखौ लिरोमोन। आरो हिनजावसा गथ'नोबो जों कपि मोनसे हरोमोन जाहाथे हिनजावसा गथ'आ हाबा जाफिनोबा इसोर अननानै जाहाथे ओरै हौवा पक्षनिफ्राय हौवायाबो थांनानै डिमान्ड